Biasa जोंनि प्रेसिडेन्ट बियो बर्थमान दा जोंनि एट प्रेजेन्ट बर्थमान आं पार्टिखौ मुं लाथ'ला जायखिया जोंनि दा दोलोनि गेजेराव बे प्रेसिडेन्ट आदिनावहाय मा होन दिनै जाहोनाया नायदो नै लोगोफोर माबायदि बेदरा जोंना नायदो अमा ना बिबु बिखा भान्दार लोगोफोर जानो लुगैदोंबाय जोंनि लकेलाव बिराद अमा लकेल देसि अमा मोनोना बिथै दङ माने नोंथांमोना जुदि बेबायदि ओरैलाय Mereka. Mana deh? Onkriथ' जेबो खालामथ'नाय जायाखै नै बेदरल' आरेन जायगाथा दा बेदराव खम मोनजाबा आं दाय गैला बोरमाखौ रुदोंसो रुबायसो जायो दे मस्ला मस्लि होनानै जायो गार'हिलनि टाइप ना अरजाया दे साराय गिदिराव एसेनो गोबाव दा एवबाय गावनो आन्था ना सारायसेखा माथो रुदों ना एवदों रुग्रोदों आरो फ्राय खालामबावगोन दे नायनोसै जालांसै जों माबायदि जायो दा नायबानो जाबाय थाइजौखौ जाग्रोनोसै नोंलाय माखौ जाग्रोयो थाइजौ जाग्रोनोसै बोरमाखौ जाग्रोनो ना थाइजौ जाग्रोनोसै बोरमा जानोसै अमा जानोसै फारि जालांसै फारि ना दे आदा हेमन्तनाव आच्छा जाहैलै बे मैयाबो जाहोदों जों आयौ मैयाना दाउ खासि जाबाय जों आरो दिनै बोरमा अमा मानो बेबायदि पार्टि खालामबाय नोंलाय आदै जाथारनोसैलाय जाहैबाय जों बेदर मा सोरनाया माबायदि जायो बोरमा खाजि जाग्रा नागिरबाय बेदर हायग्रा नैबेनो इउटुबारबो बिथाङा हायनांबाय पुरा हेभिखा पुरा टेस्टि पुरा टेस्टिखा दा लानोसै आदा स्प्रेडखौहाय खोनाबाय दा लानोसै आदा र' एसे बेदर जाग्रोनि हाय गाइसमोन माबायदि नै जोंना बेदरा नायलाय बिराद टेस्टिखा गोथाव सम जाखावोलै जोङो बेबायदिनो जाबाय नै नंला नैयाव एसे होदो दे जालायानो आं नोंनो बिराद मोजां समबारसिमनि मानसि मालाय नङा गावनि माबायाव खोन्थाबाय समबारसिम आखिसो जायोलै जोङो खुनुरुखुम बेलासियाव फैनायलाय माबा जायो खोमा माय लोगोफोर नैबे दैसो दै बे दैसो नैबे दैसो मोनबाय दं दस्रा सानगोन दे जेबो गैया दै जोबसो सोबाय बेयावनो सोदों बेजोंसो सोदों थिउरियावनो उल्लुदो आदा थाबथानानै दै लोंबावसै थिउरिया मोजां जाबाबो मोजां जादों नुसुनाखै माथो नुसुनाखैमोन आङो नों नुदों नुदों ओमफ्राय नैबेलाय बे टेबोलाव राउन्डिं जिरायनायनि गेजेराव नैबे गस्ला गुफुर गाननाय थाख्लायानो बांसिन जाबायलै रायजोफोर नैबे गस्ला गुफुर गाननाय थाख्लाया
second जानाया नै गसंदों नै दै लोंनो नागिरदों नै बेनो second position बेनो second बेसे 3 बल जाबाय बियो ओमफ्राय बे अरला टाकला गुबुननि बियो टाकलाया सेरसे जाबाय जोंनि प्रेसिडेन्ट बियो बर्तमान दा जोंनि एट प्रेजेन्ट बर्तमान आं पार्टिखौ मुं लाथ'ला जायखिया जोंनि दा दोलोनि गेजेराव बे प्रेसिडेन्ट ओमफ्राय बैयावलाय बैयाव दङ लोगोफोर दं जाहैबाय नामफोरखौ बुंलायला फालिलायला बयबो एखे जोंनि ग्रुपावनो जाहैबाय आरो बिसोरबो नायदो लोगोफोर आरो मोजां माने लाइक खालामनानै होदो लोगोफोर जोंना नै जानाया नै ओमफ्राय गावहाबो नायदो एसे गावखौ जादों दे आसा बुं मा बुं दे नै स्प्रेड नांथ'ला दिना गरमद्राय ना औ जों स्प्रेडखौ नांथ'ला दे रायलायहरबा हरैहाय जोंहा बै गस्ला गुफुर गाननाय दङ नै बिनि नामा ब्लेसो बिनि नामा मोनसे लाजि गुसु बिथांनि नामा ब्ले नार्जारि मोजां बिथाङाबो लाबावनो हागोन दे बेदरखौ ब्ले नाङा नै बेदराथ' दंबावो हिसाब गैयै दालागावसो एसे लाबाव आं नाङा मारे गोबां आं नाङा लोगोफोर आंनो बांसिन जाबाय नै Hello, I'm eating. Look at me. Wah, budia. So tasty ya. Budia. आंबोथ' दिनै बिराद जाबाय उरा जाखाबाय आं Budia. इसको क्या मीट बोलता है रे भाई इसको क्या कहते हैं रे हम नहीं जानते यार सुअर भी नहीं बोलता यार हिंदी में सुअर बोलता है शायद सुअर ही बोलता होगा ना जो भी खाना तो खा लिया हाँ जो भी खाना तो खा लिया पार्टी खा लिया ना यार तो मांस हुई है देखो ठीक है नाय लोगोफोरजों बिराद जाबाय आदिनावहाय हिसाब सारा जाबाय जोङो हिसाब सारा हा आदिखौ मा खालामनो दा नायग्राबो पागोन दे माबा थाबनै लांबा आदि हाइस जाहैगोनलै जोंना जाबाय मोजां जाबाय एक केजि बारबाय नोंदां आंबो जाहोनायाबो मोजां जाहोबाय आदा हेमन्तआ बरिया जाहोखाबाय पार्टिया आङो लाइभनिफ्राय मोनजाफेरनायावहाय जाबोनायाव दिनैनिखौनो आं साबसिन मोनबाय होनजायो आरोखि गोसो बायदि ना बेदरखौ बासि बिबुल' मोनजादां बिखा बिथै अमा मासेनि बिराद मोजां जाहोबाय आरो नै माबा लाबोबावबायसो हनै आरो नै भुटाननि गोजा बियो उखुन्दै फैयो नैबे जाबाय बे जाबाय नैबे खायद'आ जाहैबाय बर'दिन जाग्राफोरनि नालाय बे आरोखि ओमफ्राय बै बे आरोखि बेबायदि नङाब्रा ना स्प्राइटसो आरोखि रायजोफोरा जौ लोंदों नंगोन स्प्राइटसो स्प्राइटसो बेलाय स्प्राइटसो एसे दुंबाय बारा थावला नङा गारा गावनो नोंखौ साननांगोन नोंसोर जानला मोनला रायलायनानै ने स्प्राइटसो नैबे जाबाय पार्टनार जोंना मानसिया नांगाला मोजां जागोन ना